50 बोसोरावबो जों मन्थ्रि मोना जुदि इउजि ब्रह्मखौ जों मन्थ्रि खालामनो हायाबा साफागुरिया बेखायनो बे साफागुरिनि जोंनि गासैबो रायजो राजाखौ आं नोजोर बोनानै आं बुंदों नैबारनि बे जि जोंनि बिधानसभा इलेक्सन बे बिधानसभा इलेक्सनाव जोङो उन्दुआ जाया लोङा गारा हरसे सानसे बेरायनानैबाबो 1 लाख 2 लाख 3 लाख हाजार बार होख्रावनानैबाबो जोङो एबार इउजि ब्रह्मखौ जोङो 1 लाखनिबो बारा भटआव देरहाहोनांगौ जोंनि भट बांजा जाथारनांगौ रायजो राजा नोंथांमोन 1 लाखनिबो बारा आरो जोंखौ इउजि ब्रह्मखौ जों बेनिफ्राय देरहानानै हरनाय लोगो लोगो जोंनि आसामनि जि माने फाइनेन्स मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा खननै आंखौ फन खालामनानै बुंदों जे नों इउजि ब्रह्मखौ देरहानानै लाबो फार्स्ट केबिनेटआवनो आङो नोंनो बे साफागुरिनि थाखाय मन्थ्रि मोजां पदनि मन्थ्रिखौ आं नोंनो साफागुरियाव नोंसोरनो होगासिनो दं होननानै बुंदों आरो प्रमद बर'आबो ना होनाखै प्रमद बर'आबो होनदों साफागुरिनिफ्राय जाय देरहानानै फैगोन इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो गोग्गोम मोनसे बिबान होनानै जों मन्थ्रि पदखौ होगोन नोंथांमोना खालि देरहानायनि बेबस्थाखौल' खालामना लाबोना होननानै बुंदों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनै आं बारा बुंबाय थानो सानाखै दा नैबे समाव आं दिनै अमा दाउ नानि जेरै माहाजोन जानानै दङ दा बे माहाजोना नोंसोरखौ दिनै खोथा होयो बायदि रोखोमनि नोंसोर आंखौ अननानै आरनाय सोयो गामसा सोयो आंनि बिखायाबो बिराद माने गाबखाङो आं बिराद माने गोसोआ दुरबलथार आंना आसलथे ओरैनो माने मानसिफ्रा होनो हिनजावफोरनि बायदि गोसोनो आं गाबलाबायोबो आङो एसेयावनो गाबा रागाबो बिराद थिउरियाथार खिन्थु सबसा रागा थिउरिया होनबा दासान्दिया आंनो प्रमद बर'आ माला आंखौ गारगोन थिग गैया नांलायबाय थाखायो आं एकदम नांलायबाय थायो थरखौ हमलायबाय थायो दा ओंखायनो जियानो हक सैथो खोथा बुङो सैथो खामानि मावो बे जिउआव बांसिननिफ्राय बांसिन खामानि मावनानै फैगौ दिनफ्राव जाहाथे आं बायदि मानसि आरो जरम जाला बेनि साननानैसो आं राजनितिकआव फैखादों दा फैसानिल' समाय बिनि गोजौआव आं खामानि मावनो थाङा आंहाबो लुबैनाय दङ आं बेलेग खामानि मावनानै मोजां मोनो आं बे लामायावनो थांफिनगोन बे 5 बोसोराव आं लुबैनाय बायदि जोंनि साफागुरि मसलपुर खख्लाबारि आरो दिहिरा बे समस्तिखौ आङो गोजौ थाखोआव लाबोनानै देखायनायनि मोनसे आंनि हाबिला आरो नैबेबारखौ आब'मोना बारा दुखु मोननाङा जे जोङो खख्लाबारि हिसाबै थांनाय बारावबो प्रमद बर'खौ थिखोहरबाय दा जोंहा बिराद उसुबिदा जादों खिन्थु मोनसे खोथाया रोखा नोंथांमोना गौरब खालामनांगौ जे नोंथांमोननि समस्तिनि बिजाथियानो सिट जादों आरो फैगौ समाव नैबे दानसेल'सै नैबे इलेक्सननि उनावनो 7-8-10 दिननि गेजेरावनो जोङो नोंथांमोननि नैबे खख्लाबारि समस्तिनि नोंथांमोन सायख'नानै हरनाय जों इएम सासे एकदम माने 7 दिननि गेजेरावनो जों फाथिगासिनो दङ 7 दिननि गेजेराव दा गतिके बेखौ लानानै बारा दुखु जानाङा इएम पस्टखौ प्रमद बर'आ खख्लाबारिनि थाखाय सासे दोनगासिनो दंबाय थाखायो मोननै दोनदों मोनसेया खख्लाबारिनिखा बेखौ दांनाङालै बे जाय थांगोन खख्लाबारिनिखा दा खख्लाबारियाव दा सोर मोनो बे खाफाल गोनांसै इएम खासै बावथारला 30 दिनल' खस्थ' खालामनो नोंसोरो 30 दिननि उनाव नोंसिनिनो लुबैनाय बिजाथि नोंसोर इएम महरै मोनखासिगोन आरो आं बारा बुंबाय थानो लुबैयासै गासिबखौबो फैगौ समाव जाहाथे जोङो दाख्लै जेरै ज' माने जों प्रमद बर' बिथांखौ नोंथांमोना मालाय सानागारा देरहाहरदोंमोन बे बारावबो रावनिबो खोथा खोनासङागारा गोसोखौ गोरा खालामनानै बिखाखौ गोरा खालामनानै फैगौ समाव गोदान जुगनि हास्थायनानै जाहाथे फैगौ खेबसेनि समयावनो भट होबावो बेखौनो आसा खालामनानै आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय रायजोजों गोजोन्थों।